हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे बर'नि जोबोद दुखुनांथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ दिनैनि खौरांफोराव। दा बेवहाय जेरै नोंथांमोना स्क्रिनशट होनाय जादों, जेखौ नोंथांमोनाबो नुदों जे गुवाहाटि ओनसोलनि जितु ससलट, बे ओनसोलावहाय मोनसे इभिक्सन खालामनाय जादों आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै न' लुनानै थानाय रायजो जानाय बिथांमोनखौ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिथांमोनहा दिनैनि थाखाय न' लुनानै थानाय नङा आरो बियो बिथांमोनहा गुबुन हादरनिफ्राय फैनाय गुबुन बांलादेशि एबा गुबुन बाहेरानि मानसि नङा, जायखौ नोंथांमोनाबो नुदों, जेराव जोंनि बर' मानसिफ्राबो दङमोन। आरो बेल' नङा, बेनि सिगाङावबो जेखौ मोनसे ओनसोलाव गुवाहाटियाव बेखौ इभिक्सन खालामखांनाय नोंथांमोनाबो नुदोंमोन। दा नाथाय खोथाया जोंना बेनि इभिक्सन खालामनायनि सायाव जोंनि गिदिर गोलाव बिथांमोना बबेयाव थांखो, दा बेसो मोनसे जोबोद गिदिर सोंथि। नंगौ, बिथांमोनहा बुंगोन। दा जोंनि गेदेर गोलाव बिथांमोना जोंखौ बुङोबा ससियेल मिडियायाव गोबाङानो बुंदोंमोन, नाथाय बिनि सिगाङाव जोंखौ बुंदोंबो, दैदेनगिरिफ्राबो बुंगोन, नोंथांमोनाबो खोनागोन एबा सानदों जानांगौ जे बेयाव बर'ल' गैयामोन आरो बिथांमोनहा इलिगेलाव थायोबा माने बियो जाखागोन। दा बे बाथ्राखौ बिथांमोना बुंगोन, नाथाय मानिगोन इलिगेलाव थायोबा जाखागोन आरो बिथांमोनहा बर'ल' नङा, नाथाय बे बाथ्राखौ बिथांमोना बुंगोन, जायखौ जोंबो साननो हाबाय। नाथाय खोथाया जाहैबाय बिथांमोना गोबाव बोसोरनिफ्रायनो रायजो जाबोनाय आरो बिथांमोननि सायाव मानो जेबो राहा लाया? जुदि इलिगेलाव थानो हानायनि मोन्थाय गैयाबा, नाथाय बिथांमोननि थाखाय लिगेल मानो जायगा खालामनानै होनो हाया? जिहेथु बिथांमोनहा बावनो थाबाय थाखानाय, जिहेथु जोंनि मानसिखा, बे आसामनिनो मानसिखा, बेयो गुबुनाव बोरै थांगोन? दा बिसोरनि थाखाय मानो जायगा बानायनानै होनो हाया? दा बे मोनसे गिदिर सोंथि। जायगा बानायनानै होनो हानायनि उनावहायसो बिथांमोनखौ जुदि इभिक्सन खालामनो नांगौ, जुदि होमबासो बियो गनायथाव जागोन। मानो होनबा बिथांमोनाबो बिनिनो माने नोगोरारि सिटिजेन, बिथांमोनाबो भट होयो। दा बे मोनसे बाथ्रा, बेखौ साननानै रायजो राजाफोरा जोङो दुखु मोनो आरो नाथाय गेदेमा बिथांमोना बेखौ साननायनि माने सम मोना जानांगौ, जायनि थाखाय बेफोरो जाबाय थायो। फारसेथिंजाय नुनो मोननाय जागोन जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आसामावनो जोंनाव दंजोबो, नाथाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नाथाय जोङो नुनो मोननाय जागोन, नोंथांमोनाबो नुदों, बबेबा दैसानि गालांनाय सेर रुगुं बालाबारि, बबेबा मा होनो लामा जिं, जिहेतु सरकारि लामानि PWDनि लामानि जिहेतु लामा जायगा, बबेबा हाग्रा ओनसोलफोर, बेयाव गुबुन जोंनि माने ट्राइबेल नङै मानसिफोरानो गोबां हाजार हाजार हाबनानै दङ, जायफोरा माने खायफानिया भटारानो गैया जानो हागौ। दा बेफोरबायदिखौ नाथाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय मानो जेबो राहा लानाय जाया? दा बे मोनसे दुखुनांथाव। जुदि गुवाहाटियाव खालामोबा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव मानो खालामनो हाया? दा बे मोनसे सोंथि। सरकारा गुवाहाटिनि बा गुबुन माबा मोनसे ओनसोलनिखौ जुदि गोसो होदोंबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ आसामाव गैया नामा? दा आसामनि नङा नामा? बे मोनसे जोबोद गिदिर सोंथि। दा बेखौ जोंनि मानसिफ्रा नोजोर बोआ, जायनि थाखाय बेफोरबायदिया जागासिनो दङ। जेरावहाय जायखौ नुयोबा नों आं सरासनस्रा मानसियासो दुखु मोननो गोनां जायो। दा बे जाथायानो जागासिनो दङ। दा बेखायनो सोंथि, बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा जोंनि CMआबो मोनसे समाव बुंदोंमोन, नोंथांमोनाबो खोनादों जानो हागौ, ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय बियो एफेक्ट जानाय नङा। नाथाय दिनै नोंथांमोना मा नुगासिनो दङ? ट्राइबेल सुबुंफोरनि सायावसो बांसिनै बेबायदि जानायखौ नुगासिनो दङ। दा बिनि थाखाय जोङो दुखु मोननांगोन आरो सरकारनि सायाव बेखौनो खुद्रिनाय लाबोनांगोन, जाहाथे बै बिथांमोनहा जाहाथे नियाय मोनो। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।